Kunda bisa sih na? Coba lihat kunda. Coba berapa? Lagi nanti. Apa Golangbai nih? Sampai nih beयाव नुदोंना खुलुमबाय गासै गोबांनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम 10टा 10:30 जाबाय आरोना दायो टाइमा ओमफ्राय मर्निंनो संनानै खावनानै लानोसै बेनिफ्राय दिनैनि ब्लगाव आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आङो दायो जोगोनार हानानै लानि जोगोनार संनोसै दिनै दालि जहल जोगोनार बाथोन बेनिफ्राय ना गोरान बाथोन दा एसे देनानै होनोसै आरोना बोरायनो जोगोनारा हाखावनानै लाजोब्बाय आङो हाना लानोसै एबारो हानानै लानोसै आङो जोगोनारखौ सिखाया बेजों हानो बिराद मोजां मोनो आङो दाबा फिसा दङ माने आं बेजों हादाव सुखुला दस्राजों हानो जोगोनारा गोदैयानो जागोन ना जायाथाय मिथिला आङो जोगोनार बाथोन एवसै दालि जहल संनोसै बेनिफ्राय ना गोरान बाथोन देनोसै बोराया जाया बेखौ नङाबालाय जेबो नङामोन आरोना माने ओंख्रिफोरखौनो बिराद बासियो मा होनबावनो आरोना जालाबायनो नागिरा आयौ सान्दुङा आंलाय माथो गयखौनो फोरानाखैलै फोरानाखै बावगारलाय लांबाय आं सिल' फोराननानै बिदि जाजाया बियो ओंख्रि संनासो जाजाया बे गोथाङै जाजाया जोगोनारसो मानो नोङो जानो लुबैलायबाय ओरैनो नुनायावल' जानो लुगैयो ओमफ्राय दा ओंख्रि संदो जानाय नङा सनालिजों मा जानो बिदिबो जाजाया बिदि गोथाङैलाय बोरै जाजानांगौ बेलाय जोगोनारालाय गोथांसोबा बे ओंख्रिखौनो सङाखैबा माने गावहा नुनानै जानो लुगैलायबाय जेखौबो जानो लुगैयो सनालिना खुगायानो देन्जारसो देन्जार फिलौसो जाबाय नामासो सनालिनालाय नुबानो जानो होनो नामा एम्फौआ हो उदैना नंगौ औ नंमारगौ नंमारगौ जाहैदों फाग्लानो सनालिनि फिलौ लेमना लाग्रोसै आं जल्दिनो सं जोगोनार एवैनि सिगांनो जोगोनार बेगरखौ मोननै मोनथाम होनानै बानलु थाइनै थाइथाम होनानै पियाज संनाय ओमफ्राय ना गोरान संगोन आरोना बेयाव मानै माथाम गोजा बाथोन देगोन आङो बेखौ जोगोनार बिगुराव बाथोन देबा बिराद गोथाव जायो आरोना टेस्टिनो जोगोनारखौबो होनानै लाबाय आं एफा मस्ला मस्लि होआ बे बाथोन संनाय सामब्राम गुफुरजों बानलुजोंनो होदों संना लाबाय लोगोफोर आङो दायो ओमफ्राय ना गोरानखौबो एवनानै लाबाय बेजोंनो ज' लासाव होनानैहाय खांबाय आङो बेखौ बाथोनल' देनांसिगौ ओमफ्राय गंगार दुन्दिया मा होनो दोंनै दोंथाम होगोन आरोना न'आव दङ खानानैहाय गैला बेबो आङो खानानै बाथोन जाबाय थायो ओमफ्राय ओंख्रिफ्रावबो होबाय थायोना एकदम बिजौफ्रानो गैला आरोना होमबाबो एकदम खनथुमलाबायनानै एसे होगोन आं माने गोथाव मोदोमो आरोना बेनि थाखाय लोगोफोर ना गोरानजों मानै माथाम गंगार दुन्दिया होबाय देनोसै देना लानि आङो लोगोफोर बाथोनखौ खान्था गुदियावसो गुसुनो आराम ओंखाम गुदुंखौनो बिराद टेस्टि जाखायो आरोना ना गोरान बाथोन जोगोनार बाथोन दालि जहल जाया नालाय जायो बाथोन भाजाजों बिराद गोथाव जानो नानिबो एसे आलु भाजा एवनानै होनजाया नानिबो जानाय नङा जोगोनारखौ जाया ना बाथोनखौ जाया ओमफ्राय आलु भाजा जायो आरो आलु भाजा एसे होना होदों मोनबाय आलु भाजा बायदि एवगोन बाथोना एसे गेब्लेनो नांबावगौ एसे देबावगोन र' जोगोनार बाथोना जाबाय आंना बाथोनसै बोराय गाबज्रिनानै थांग्रोनांदों आरोना लोगोफोर बाराबो माबा खानाय गोरलै गोरलैया फैफिजोबो
ओमफ्राय बाथोनाबो एसेल' देनांसिगौ ओमफ्राय जोगोनाराबो जाबाय जोगोनारा खामोन आरो बेखायनो नायग्रोनानै फोमोनग्रोबाय आरोना आङो जाबाय बाथोन एसेनो ओमफ्राय जायाना बोरायाबो जाया नानियाबो जाया ओमफ्राय जाबा एसे लागोन आरोना ओरैनो एसेल' ओमफ्राय बाद बाखिखौ आंसो जाजोबगोन आरोना लोगोफोर बेनि थाखायनो बेनो थोयो ना बाथोन जोगोनार बाथोन ओमफ्राय दालि जहल आलु भाजा एसे एवगोन र' दानो एवथ'वा बे बाथोनखौ मोजाङै देग्लिना लाग्रोगोन बिनि उनावसो एवगोन लास्टआव सफारि फिथा मोनब्ला ओमफ्राय बेया बोरैबा एम्फौ जानाय बायदिनो गोमोन आरोना हाना सनालिखौ सुदां सनालिसो सुदों ओइ रेक्सु आयौ फाग्लालै बियो दहाय गोबाखादों नोङो गथ' मोनजालासो एम्फौ एसे जादों नै हारे मोनजागोनथ' जाव गेट आउट बांद्राय हे हे हुफै होनबाय थानाया जिराय दलदनो होगोन ना बांद्राय थारलै बे रेक्सा जोंना बाराद्राय अभारद्राय होनबाय आया नोंनो होआ होनदों जाहैबाय हा बेयाव रेक्सुनि प्लेटखौ लाना फै नैबेयाव बानलु दोननाय खादा खाथियाव नाय औ बेयावनो लाबो गरम मासे थैनोसै सान्दुं मोदान जोब्बाय मोनबाय प्लेटआ मोनबाय बेयाव दङ होगोनथ' र' देखायनां नोंसोरनो माबायदि जायो बियो र' मोनजाया नों मोनजाया हे इसोर नालाय जानायनि दावराव ओमफ्राय माबायदि जायो गोथाव नोंसो गोथाव नालाय जेबो थोआ नुवाखै सफारि फिथाइ सिन्थाय जायो नालेंखर ओमफ्राय ओरैबायदि फाग्ला बायदि जायोना नालेंखरखौबो जेबो थोआ आरोना लोगोफोर माने जेखौ मोनो बेखौनो जायो मा होनबावनो मानसिया जेखौ जायो बेखौनो गावहाबो प्लेट मोनसे लायबाव थां ओमफ्राय दादानो हैदो ओमफ्राय नैबाव जोंहा सानैजों जानोसै फिसाखौ लाबो गिदिर नाङा जोंना सनालिया प्लेट फ्लुट बायदिसिना लायनो रोंबाय आरोना खामानि मावनो रोंबाय ना सनालि मा खामानि मावनो रोङो सनालिया दैबो सोनो रोङो ओमफ्राय फिथाइबो सुनो रोङो ओमफ्राय मा रोंबावो ओइ नोङो जाखांबाय दै एबार नोङो फैजाखागोनसो आङो रावबा जाखांनानै नुवाखै माबायदि खारबोगासिनो दंबावो एसे हाखानो बेखौला मा होनो थामखौ दादानो हैदो ओमफ्राय निउखौ नोंहा जादो बे प्लेटनिखौ जागोन दा बेना बिदिनोसै एखमबा जायो एखमबा जाया मायो गोमोन नङाथ' गोमोन नङा एसे मोनथांख्रासो गोमोनानै बावसो दङ नोंनो हराखै आं जेबो जाथेरनो हाया आंबो बांद्राय जाया मैया उदैबो सादोंना आङो ओमफ्राय बांद्राय जाबा उदै बांसिन सासिनो फैबाय दादानो होबाय जादों नोंनो सोर फुनबाय जाबाय बियो जादो जाबाय आं मोनसेखौनो जाजोबगासिनो आरो जोंना रेक्सुआसो होखायो जानाया स' लोगोफोर दहायनो जाखांनानै माखांनानै दसे उन्दुनो होननानै उन्दुबाय दानाबा उन्दुनायावनो उन्दुलांखायाखैमोन आरोना ओरैनो उन्दुबाय थानाय समावनो एकदमबारे हारसा गथ'फ्रा सफारि फिथाइखौ हानखुमा फैबाय आरोना उन्दुनो ओंखारखायासै ओमफ्राय उन्दुआसैबो ओमफ्राय दाना बोरायजों आंजोंहाय मा खालामखो फासि साहैनोसै थौ नानांगोन खोमा रावबो माने सादों बैथिंजाय ओमफ्राय ओरैजाय सायाखै आरोना रावबो ओमफ्राय साहैनि होननानैहाय हाग्रा फोसाबबाय आरोना जों फोसाबनानै फासि साखांनानै दुगैखांनानै दा आरामसे देलायनानै दङ आरोना लोगोफोर देखायनो र' साफा खालामबाय आरोना थास' जाजोब्बायमोन ओरैजायबो ओमफ्राय गय बिगुरखौ गारहरनाया नै बेनिफ्राय आरामसे साफा खालामलांबाय नै
ओमफ्राय बै नै बेयाव नुदोंना नै ओरैजे साफा खालामलांबाय ओमफ्राय नै बिथिंबो खावसे ओरैजे साफा खालामबोनाय नुदोंना नैबे ओरैसे बिथिंजायबो ओमफ्राय हौथिंजायबो साफा खालामबाय आरोना ओरैजाय थाबायलांग्रा लामा बानायबाय बेयावनो फासिखौ सानानै फैबाय जोङो मबाइल हमनानै होग्राबो गैयाना ओमफ्राय हासबेन्डबो आंबो थांदों रावबो गैया आरोना ओमफ्राय नानिजों रेक्स'जों बेयाव थानानै नायबाय थाबाय रेक्स'आ दैयाव थल थब गलांबाय नैबेयावहाय दरजाखौ सुंथानानै दोनदों आङो बे दरजाया बारा मोजां नंला माने मोसौ फैयो मोसौखौ लांजोब्बाय रायजानानै बिराद मोसौ दंमोन आरोना दहायो ओमफ्राय बोरायजों माने फास जानायावहाय मोसौखौ दा हगार होननानै बुंबायना ओमफ्राय रायजानानै थांजोब्बाय बोरायखौ गिखायो नालाय मानसिफ्रा ओमफ्राय माने दहायो बोरायबो आंबो ओंखारबायना दैयावहाय ओमफ्राय मबाइल हमग्राथ' गैया रावबो देखायनाय जायासै आरोना ओमफ्राय बिराद गोबावनो रेक्सुआबो दैयाव गग'लांबायना ओमफ्राय दैयाव एकदम थांनो लुगैनायानो मा एसे बामनानै बै दैसिम लांनानै फैबाय आरोना ओमफ्राय थुखैफैबाय आङो बेखौबो थुखैनांबाय बिराद खर' मानदों मैयासो खर' लोबलांदों आङो आब'मोनाव थांबा ओमफ्राय खर'आनो मानफिनलायबाय मानो होनब्ला अखा एसे फ्रि लोगो मोन्दों दहाय फुङावहाय माने नांदों आरोना खर'आवहाय एसे अखा ओमफ्राय आरो नै दहायबो एसे हाबावदों एसे नांनाय जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर मा होनोमोनलाय नानिमोनहा थांदोंमोन आरोना बै मादैमोनावहाय नानिया गेलेनो ओमफ्राय बेनिफ्राय खान्थाल हरफादों नानिनो मानो फैखो गेलेनायालाय आंनो नों खान्थाल होफैनायखौ जादों हो गावस्रा जाखांखानानै आंनि खान्थाल जानायखौसो एकदम सैसे लांबावबाय मा होनबावनो बिसोरखौ है रेक्सु नोंबो फैजा होबानोसो नोङो दा सानसेयैनो मोनजाया आरोना लोगोफोर मा होनबावनो हनै सासेयाबो रोनावनानै हरनांबाय सैसे जाबाय न' ओमफ्राय थांदो दलद जिरायदो सानदो बेलासि जाहांबाय न' 5:30 जाबाय टाइमा ओमफ्राय बोरैबा मोजां जाबाय मा जाखो खान्थाल बेगर गोलैनायखौनो खान्थाल फिथाइ एकदम साननानै एकदम बाज्ल'बायगासिनो आरोना दलद सिट होनानै था नोङो जेखौबो जाथेरनो हाया बिनि सिगाङाव न' सिङावसो जाखोमाहैगोन आं दा जेबो जाथेरनो हाया आसरित मोनखायोहाय आङो सयथिबो जाम्बा जादों जाम्बा गैला खान्थाल गोथां जानो लुबैनानै दंखायोमोन आङो मोनजाबाय आरोना संख्रिल' आं बानलु सानलु लायाखै नों खान्थालखौहाय जाबा संख्रिजों जानांगौ होमबासो हजम जायो गैया लोगोफोर दिनै जेबो मावनाय जायासै बेनो ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय गोलांनो होननानै दसे उन्दुबाय गथ'फोर सफारि खावनायनिफ्रायनो उन्दुनायबो जायासै मानाबो जायासै फास जानोसै थौ होननानै सानैजों हाग्रा फोजाबहैलायबाय जोङो बावबो मा जादों होनबा बे लावआनो बेसेबांबा गिदिर सानसेथारहाय रेक्स'नो बे लावआनो बेसेबांबा गिदिर एकदम मानबायबोलायबाय आरोना आंथिंजाय ओमफ्राय लंपेन्ट गाननासो थाखानांगौमोन आङो जुथा गाज्रि दंमोन बेखौ गाननानै थांदों आङो थ्रोब जानानै ओमफ्राय सिखा लांखादोंमोन ना सिखाजों दानस्रोबाय थैखो ना माखो ना जखो मिथिला गाय बेलावानो मोनासै आरोना आं दैयाव ओंखारनायखौ जेबो मोनाखै खिन्थु बे बेलावनि थाखायनो बोरैबा मोनो एसे गिनायालाय एसेबां गिया होनबाबो एकदम नुबा बोरैबा मोनो आरोना गोसोखौ बोरैबा मोनो देग्लाय जोंहा आङो नाबो गुरहैनाय जायाखै दाबो खेनसेबो ओमफ्राय फासिबो खेनसेबो सायाखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम सायखादों फासिखौहाय थांफैया दाना लाब्लासो र'लाबाय नायनाया दहाय फासि साहैनाया दसेनो मोनबोबाय आरोना नै 1 घन्टाबो सायासै ना जाबायलै 1 घन्टा 1.5 घन्टा जाबायब्रा नै बेखौथ' सायसिसनो ना बरिया नाया नै सायनानै लाबाय मावथि थारमाने नाया गाबोन फुङावहाय सेवोना बेखायनो जा मासे मानै नांनानै थागोन होननानै मिथिखायो नालाय बेखायनो दा बोखांहैगोन होननानै बोरायखौ नेबाय थादोंमोन आरोना आं बोराया फैबायना ओमफ्राय बोखांहैबाय नै मोनबाय आरोना एसे ओमफ्राय सायनानै दोनखानोसै बेखौ ओमफ्राय आरो मोनसे फासि सानानै दोनबावगोन बेनि उनाव दुगैनोसै बेखौ जागोन दा
आरो ना सिंगि दंलायलायो नायानो बेबो मा होनो ना फिसा नांग्रा फासिखौ सानायखायसो बिदि नाखौ मोन्दों ना गिदिर साग्राखौ साबाथ' ना गिदिरानो मोनगोन बेखौबो सानांगौ र' गाबोन फुङाव मोननायनि ना सिंगि जानांगौ गाबोन गोरि गिदिर गिदिर नै बेखौ बांसिन मोनगोन नै बेखौहाय नै बियो बेल' मासेल' नांनो बे गिदिर आरे फासिया फिसासोना बे फिसासो ओइ बिदिनो नांगोन सिंगियाबो मा फासिखौ बोगदोलांलाय लायदों हरैहाय आरो देगारा ओमफ्राय मानसिखौ सुथारनो हालायलायगोन बे गादा गिदा हाग्रासिम माबा हैदोंमोन मोजांथार हाग्रा फोसाबनो मोजांथार जेबो बेनोबो जाया चलो सनालि जोंहा खावजाहैनोसै मा जायो नोङो मा जायो दे बे थसा सासोमोन दोनलै मा जायो दे ओमफ्राय दे थ' बिस्कुटल' जागोन होनबा नोंथ' लेट्स गो फैदो रेक्सा थांजोबसै जोंहा रेक्सा रेक्सा फैबाय पावार बेंक दङ थुदा जोंहा जाहैनोसै टेकुवा सनालिया बिस्कुट जागोन टेकुवा जायानो चलो फैदा रेक्सु दे आन्टिखौ लेंहरदो जाय लेंहरगोन बेनो मोनजागोन रेक्सु लेंहरबा रेक्सु नों लेंहरबा नों बिनान्थिखौ गाबज्रिदो मा लाबोखो लाबोदो रेक्सु देरस' गारियाबो नोंहा मोनसे जायोना जाया टाकवा होनो बेखौ टाकवा होनो ना मा होनो मा टाकवा टाकवासो दा मा होनो मा होनफिनलाय टिकुवा होनफिनलाय दे खोनायाखै हनै होनफिन दे होनफिन खोनायाखैनो हनै मा र' एबार होनफिन दे मा होनदों होनफिन दे दे आं खोनायाखै ए